दाखालिनिफ्रायनो मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय थानायखौ नोंथांमोना नुबायानो दंखायो नङा होमबा लोगोफोर बेनो जादों बिपुल मोसाहारि सार PCDC नि चेयारमेन प्लास बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे महरगिरिबो आरोना बिथांखौ सानैसो दुथाङा गाज्रि बुनानै गालांदोंमोन आरोना बेनि सायावनो बिसिया थानायाव FIR होदोंमोन नाथाय FIR आ रेजिस्टार जायैनि बिपुल मोसाहारिनि बिसिया दावराव खालामदों आरोना थानायाव दा जाथाया मा मिन्थिनानै लानि फै Naya,
নালাগে নালাগে